खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 जुन बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। लोगोथिनि गेजेराव सुथुर सानलायनाय सोमजिगोन, सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। वृष राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हानाय नङा, असान्थिजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांना गोसोआव गिनाय मोनगोन, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। कर्कट राशि। मोजां हाबा मावनायनि थाखाय गेदेर बान्था मोननो हागौ, रंजा बाजानि सान जागोन। सिंह राशि। गावनि अहंकारावनो गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलियोब्ला गाहाम। कन्या राशि। मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारगोन, नखराव बयनिबो सुखु फैगोन। तुला राशि। नोंथांनि गोरोन्थिनि जाउनावनो नखरनि बेसेन गोसा बेसाद खहा जानो हागौ, गाज्रि सान। वृश्चिक राशि। नखराव गोदान आलासि फैगोन, नखरनि बयबो रंजाखांगोन, मोजां सान। धनु राशि। गोबावनिफ्रायनो नांथाना थानाय जेंनाफोरा जोबस्रांलांगोन, नखराव मोजां थासारि फैगोन। मकर राशि। नोंथाङा सोरजोंबा गाज्रियै थगायजानो हागौ, सांग्राङै सोलिनाया गाहाम। कुम्भ राशि। इयुननि खोथाफोरखौ सानहरना गोसोआव गिखांनाय फैगोन, उसुखुथुजोंनो सानखौ बारहोहरगोन। मीन राशि। गोसोआव गुलुं गुजुं साननाय सोमजिगोन, दाबसे जायगायाव दलरै थाथेरनो गोसो जानाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।